Hello friends, बरायबाय Bodo official YouTube channel आव दा बे रिलिया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि फेमिलिफोरनि दा बेयाव रिलिया स्टार्ट जाबाय आरो दिनैनिफ्राय 15 फेब्रुवारि स' नोंथांमोननो मोननैसो क्लिप दिन्थिगोन जाहाथे नोंथांमोना नायो आरोना दा बेयाव रानिंआ 30 फार्स्टआवहाय 10 होदोंमोन बेनिफ्राय 30 20 होलांबाय थादों मानोना केन्डिडेट्सआ खम नालाय बेनिफ्राय बारा क्वालिफाइबो जायाखै मोनसे राउन्डआवहाय नोंथांमोनाहाय 10 जन बा 7 जन हाबनायखौ नुनो मोनगोन आरो बेयाव फुल भिडिअ लायाखै नोंथांमोननो जास्ट शेयार खालामनोसो लाना फैदों मानोना बे भिडिअखौ हरदों आंनि साबस्क्राइबारफोराहाय जाहाथे आदा बे भिडिअखौ होयो होननानै दा बेयाव स' नोंथांमोना काट अफ इसेबां गोजौ थांनायखौ नुनो मोना जास्ट नोंथांमोना क्वालिफाइड खालामथार बेनिफ्राय जास्ट लं जाम्पखौ मोजां बारबानो जाबाय जेबो टेनसन लानाङा दा बेयाव खारगासिनो दं आरो उदालगुरिनि हिन्जावफोरा एन्ड बेनिफ्राय हौवाफोरा माब्ला जागोन मिथिया 8 मिनिटआवसो थागोन दा हिन्जावफोरा फार्स्टआवनो अपेनिं जाबाय आरो दा बेयाव नोंथांमोना जेबो टेनसन दाला फिल्डआ ओरैबायदि मोजां जाहाथे मोजां खारो आरो नोंथांमोना नाम्बारखौ नायो Ibra berpolai na tapi sudah lah ini